हायुङारि मानास हाग्रामायाव होसिख्रावनाय जाथाय। गारिजों लोगोसे दावबायारिनि हान्जाखौ होसोदों गेदेर गान्दाया। मुलुग दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जआव दिनै दावबायारिफोरनि गारिथिं होसोनाय मोनसे होसिख्रावनाय जाथाय जादों। मख'नो गोनांदि हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि गाहाय हाबग्रा गेटनि खाथिनि जायगायावनो दावबायारिफोरनि गारिखौ होसोनाय जाथाय जादों। दिनै साननि समाव बासबारि रेन्जनि गाहाय हाबग्रा गेटनिफ्राय 1 किल'मिटार गोजानाव दावबायारिफोरनि मोनसे हान्जाया जिप साफारि खालामबाय थानाय समावनो दावबायारिफोरनि गारिथिं मासे गेदेर गान्दाया उन उन होसोलाङो। ड्राइभारआ साखा खबब्रै जिपसि गारिखौ हाखु दाखुयै गोख्रै सलायनानै बासबारि रेन्जनि गाहाय हाबग्रा गेटसिम लाबोदोंब्लाबो गान्दाया दावबायारि हान्जानि गारिखौ उन उन गाहाय हाबग्रा गेटसिम होसोबाय थायो। गान्दानि गाग्लोबनायनिफ्राय दावबायारिनि हान्जाया रैखा मोनो।